एसे बैसो आगोलाव दोनलाय जाबाय बे समाव बुहुम बसुमतारिया गामियाव आगान होफैजेनबाय नैबेबायदि थासारि दा रायजो राजाफ्रा बरायनो बुहुम बसुमतारि अजय बसुमतारि जायखौ आफादाव बुहुम होनना मिथियोमोन बिथाङा दिनै नैबे 14 बोसोरनिबो बांसिन जोबथेसालियाव थानायनि उनाव दिनै नैबेबायदि सफैनो हाबाय नैबे गावनि आंगो लोगोफोरखौ बरायदों नैबेबायदि बुहुम बसुमतारि 14 बोसोरनि बांसिन गोबाव सम जोबथेसालियाव थानानै दिनै नोंथाङा सफैनो हाबाय मा फोरमायगोन गोजोननाय थाबाय बहुत गामिनि रायजो राजाफोरा बा बिथांनि हामलायगिरिफोरा बरायनो थियारि 14 बोसोरनि बांसिन गोबाव सम जोबथेसालियाव थानानै दिनै नोंथाङा सफैनो हाबाय गामियाव माबायदि मोनदों मा फोरमायगोन बे समनि रादाब नायगिरि नोंथांमोननो आं बे समाव फोरमायनो नाजागोन नैबे बुहुम बसुमतारि जाय बिथाङा बर' हारिनि थाखाय गावनि जिउखौ दान होनानै एनडिएफआव थानायनि उनाव दिनै गामियाव सफैनो हाबाय बिथांखौ होंगो दोंगो बरायनाय नैबे थासारिखौ गामियावहाय नैबे बुहुम बसुमतारि आफादाव बुहुम होननानै बयजोंबो अजय बसुमतारि गुबैयै बिथांनि मुङा बिथाङा दिनै 14 बोसोरनिबो बांसिन सम जोबथेसालियाव थानायनि उनाव दिनै गावनि न' फारसे बा गावनि न'आव आगान होफैबाय जाय बिथाङा डेथ पेनाल्टि मोनदोंमोन मख'नो नांगोन दे हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ सरकारा फैनायनि उनावहाय जोबथेसालियाव जाखिनि एनडिएफबि रन्जन दैमारिखौ लानानै गासैखौबो उदां खालामनायनि बाथ्राखौ बुंनायनि उनावहाय नैबे बुहुम बसुमतारिया दिनै गावनि आंगो गामियाव सफैनो हाबाय थारैनो बाख्नायनांगोन गामिनि रायजो राजाफोरा माखासे मोनसे दङ बिश्वनाथ सारियालियाव बे मानि केसआव बे केसआव दं मोनसे बर'नि सासे बिर जोहोलाव बिथाङा दिनै गामियाव हाबफैनायाव बेबायदि गामिनि रायजोफोरा गोसो गुसु बरायदों लाथ्र'नो हायै खुसि नोंथांमोना नुनो मोनदों नैबे समनि रादाबनि गेजेरजों नोंथांमोना दिन्थिबाय थानो नाजादों हाजासिमखौ आं दिन्थिलांनो नाजागोन दिनैनि दिनाव नैबे चिरां जिल्ला सिंनि सुनतारि हालामनि दुलिगाव गामियाव जर'खा मोनसे दिवाली फोरबो नुनो मोनदों नोंथांमोना नैबे समनि रादाबनि गेजेरजों बेबायदि थासारि गामिनि रायजो राजाफोरनि आं समनि रादाब नायगिरि नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन नैबेबायदि गामिनि रायजो राजाफोरा होंगो दोंगो बुहुम बसुमतारि बिथांखौ बरायनाय बेबायदि मोब्लिब सोरां गैयाब्लाबो बेबायदि थारैनो नोंथांमोना फिल खालामनो हादों माबायदि रायजोफोरनि रंजानाय बेखौ थारैनो नोंथांमोना नुनो मोनदों नैबे थासारिनि गेजेरजों
औ